खुलुमबाय बड'लेण्ड रादाबनायगिरि बयनिसिमबो मागो दमासि फोरबोनि थाखाय गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। गुबुन गुबुन बोसोरनि बादि देग्लायबो मागो दमासि फोरबोनि समाव बेलागुर हुंनानै मुलुग गोजोननि आरज गाबदों बाथौपारा गामिनि रायजो राजाफोरा। चिरांनि बिजनी फानबारि बाथौपारा मडेल गामिया थांनाय गोलाव समनिफ्रायनो बेलागुर हुंनानै गामियाव गोजोन जौगानाय बेराम आरो बेरामफोरखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों गामिनि सुबुंफोरा अरनि मोदाय आरो श्री श्री महाप्रभु गरखिया गसाइनिफ्राय बोर लायो आरो नखर गामि समाज आरो मुलुग गोजोननि आरज खालामबोदों। 100 बोसोरनिबो सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय मागो दमासि फोरबोनि समाव बे खान्थिखौ फालिबोदों बाथौपारा मडेल गामिया। राजा रानी सानथ्रिनि मुं होनानै बेलागुर हुङो। बेनि अनगायैबो थालिर बिफांनि दिङा बानायनानै दिङा सायाव दायना दायनिनि मुं होनानै बेलागुर हुङो आरो बेखौ दैमायाव फोजाव हरो। बेनि ओंथिया बेनोदि गामिनिफ्राय बायदि हिंसा हिंसि खैदां खैफोद बेराम आजारफोरा गोजान जायो। बेलागुराव बोर बिनानै जाफुंसार जानायनिबो गोबां फोरमान दङ। बिदिन्थि महरै बाथौपारा मडेल गामियाव डक्टर इन्जिनियार MCLA गोबां फोरोंगिरि आरो गोबां जाफुंसार जानाय सुबुं दङ होननानैबो मिथिहोदों सिबियारिफोरा। दिनैनि बे फोरबोआ दिनैनो जानाय नङा, जोंनि गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो जानाय। बेखौ आं उन्दै समनिफ्राय जितु नुबोदों, बियो जोङो बे जायगायाव नङामोन हौ जोंहा दा मडेल भिलेजनि मोनसे न' लुनाय दङ। बे सेराव गोदो जोंनि बे गामिनि गोदो आयंमोन आदैमोनहा बेवहाय लुग्रोदोंमोन। बिनि उनाव बेवहाय जायगा गैयिनि नैबे जायगायाव लाबोनाय जादों आरो बिनिफ्रायनो दिनैसिम खुंबाय थानाय जादों। दा बुंनो थाङोबा दासिम 100 बोसोरनि बारबाय। बेलागुरखौ राजा रानी जों खुङो आरो बेजोंनो लोगोसे गोदो मन्थ्रिबो थायोमोन आरो लोगोसे सान्थ्रिफोर बिदिनो लुनाय जायोमोन। लोगोसे जोंनि गामियाव जाहाथे बेमार आजार जाया आरो गामियाव जितु दायना बायना बायदिसिना जाथाय थानायफ्रा जाहाथे जोबस्राङो आरो बे दायना मुगाया जाहाथे जोबस्राङो, बेखौ लानानै दैसायाव थालिर बिफांनि भेला बानायनानै बिनि सायाव बेलागुर फिसा हुंनानै बेखौ सावनानै दैजों फोजावहरो। ओमफ्राय जों गासै लावखारफोरा गामिनि गथ' गथायफ्रा बेवहाय सावहरखांनानै दुगैनानै उनथिंजाय नायहरफिननो मोना, थब्ल'बाय लोगो लोगो खारबोबाय। बिनिफ्राय फैनानै नैबे रानिखौ सावनाय जाफैयो। 1 मागो थिग जरा जरि आरो 12था ओरै 1था ओरैहाय बे समाव सावनाय जायो। बेबायदिनो फालिबोनाय जादों। दा गोदान एसे मडार्न हिसाबै एसे साबसिनै हामसिन एसे बानायलांनो हिसाबै जोङो नैबे दा जिथु फुजिनाय आरज गाबनाय प्रसाद मुथा होनानै जिथु खालामदों, बेयो बारा बावाखै 6-7 बोसोरसोल' जादों। बिनि सिगाङाव जोङो नै दा आं होननाय बायदियैनो फुजिबोबाय थादों। रायजोनि नारासिङाबो होनो बेखौ, ओमफ्राय बेवहाय लावखार गसाइ गुरखिया गसाइखौ लानानै बेवहाय फुजा फाथल होनाय जायो। जाहाथे जोङो माइ हाखांनायनि उनाव नारा हानायाव माबाफोर दाय दस जादों बेफोरनि थाखाय, बेनिफ्राय लावखारफोरा बिदिनो मोसौ आरि गुमनानै बायदिसिना बा हाखर हुखर थांगोन, दैफ्राव थांगोन, दैमा दैसाफ्राव, बेफोराव जाहाथे खुनु हानि बिगिनि जाया बेफोरखौ लानानै बे फुजाखौ होनाय जायो। आरो बेजोंनो बे रंजानायबो लोगोसे मारा जिथु मारा जोबनाय, माइ हानाय मारा जोबनाय, बेजों लोगोसे बेखौ फोरबो हिसाबै बेखौ फालिबोबाय थानाय जादों। जोङो सावनो नागिरो, बे सावनो नागिरनायाव बे बिमा रानिनाव जोङो एनथाब बावनाय दंना, ओमफ्राय बै मा होनो सौराय गोरान देया होमबा जोङो, बियो बेखौ जों बोफ्लेनानै गासिबो आखायाव लाजोबो आरोखि। आखायाव लाजोबनानै सब गासिबो गिदिंनानै जोङो 7 बार नङाबा 9 बार गिदिङो। बिनि उनाव जों मोनसे जै होयो। बे जै होनायानो जाबाय आबै बैया आबै बैया जों लागोनि मोसौआ गंमैना मिनि जानानै फैथों, जों लागोनि मोसौआ गंमैना मिनि जानानै फैथों, जों लागोआव गोरों गोरों थाब थाब उजिथों, साख्रि बाख्रि थाब थाब मोनथों, डाक्टार इन्जिनियार उजिथों, मानसि गिदिर MCLA MLA उजिथों होननानै जों बेबायदि बोर बियो। बिमा रानिया जोंखौ बे बोर बिनायाव जोंखौ होआखै नङा, फुरा होदों। जोंनि बे गेजेर भाटौपारायाव
बोराय खेब बुरै खेब गथ' गथाय गासिबो हाथाय गलायनाय मानसि दङ आबै आबौ दंजोबो जों गामियाव बे गेजेर लागोआव जों बे बिमा रानिया ओरैबायदि जोंनो बोर होयो आरो जोंनाव मोनसे दङ मालाय गामिनिफ्राय सिंखाय बावखा लानानै फैनांथों जों गामियाव जों बे बोरखौ बियो आरोखि बे बिमा रानिनाव